खुलुमबाय जोंनि बर' हारिनि गासैबो रायजो राजा मानगोनां आदै मादै आदा बाजै फंबाय बिनानाव लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोर दिनै माखासे गोबां माने बिपिएफनि आइटिसेल बिथांमोनहा आंखौ बखि रायजो राजाफोरनि गेजेराव आंखौ माखासे थगायग्रा बेबायदि माने थगायनाय भिडिअ बानायग्रा मानसिफोरखौ माने मिसा आसा खालामहोग्रा नैदि बायदि बुंनानै माखासे रायजो राजाफोरनि गोसोफोरखौबो सोलायहोदोंमोन। रायजो राजा नंगौ मानगोनां प्रमद बर' सारनि सरकार दैदेननाय समावनो बिटिआर एकर्डनि जि सिमा बारायनाय बेखौ जाफुंगोन होननानै आं बेसेबां समनिफ्रायनो आङो बुंबोगासिनो दं। खायफाथ' बड'लेण्ड नाङा होनग्राबो दंमोन, जेरै 110 जौखोन्दो बड'लेण्ड नाङा मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनिनो माखासे सेला बिपिएफ आइटिसेलनि सोद्रोमाफोरा बिथांनि दैदेनगिरि बा हाग्रामा महिलारि सारखौ गोजोन होनो थाखाय बिथांमोनाबो जि बड'लेण्डआ जोंनि थाखाय जेसेबां इम्पर्टेन्ट बेखौ बावगारनानै बिथांमोना बायदिसिना बुङोमोन। बेवहाय ओरैबायदिबो बुंबावोमोन मा बिटिआर एकर्डआ बड'लेण्ड नामा होननानै। स' बाथ्राया नैबे बिटिसि एकर्डआबोथ' बड'लेण्ड स्टेट नङामोन। दा बेखौ जोङो सिगां बिएससिनिफ्राय बिटिसि लाबोदों, बिटिसिनिफ्राय बिटिआर लाबोदों। बे सिमा बारायखांनायनि उनावहाय आं बेखौ गले बुंगासिनो दं, जों बिनि उनावहाय आरो प्रसेस लांबाय थानो हागोन। दानियाबा खोथाया जाहैबाय मिसा बुंग्रा बा रायजो राजाफोरखौ ओरैनो आसाय बुंग्रा थ' हेनटेन गोबां बुखिदोंमोन, गोबां बुंदोंमोन आरो थगायगोन मागोन ओरै थोरै बुंदोंमोन। दिनै नोंथांमोना नुनो मोनबाय मैया 12 सेप्तेम्बरनि आसाम केबिनेट मिटिंआवहाय मा जादों रायजो राजाफोर गामि सोसननायखौ बेयावहाय थिसननाय जाबाय। अब्ला नायदो बेखौ नुनानै हाग्रामा महिलारि सारा मा बुंगोन? बेखौ नुनानै हाग्रामा महिलारि सारा हार्ट एटेकथ' जानाय नङा दा? हाग्रामा महिलारि सार नोंथाङा हार्ट एटेकथ' जानाय नङाना? दिनै माखासे खोथाखौ बुङोब्ला खोब सानै हयै बुंनानै गावनि बाथ्राफोरखौ दोननाया गाहाम। आं मिथिगौमोन, आं फोथायदोंमोन मानगोनां प्रमद बर' सारनि जे मोनसे क्वालिटि दैदेननाय बेखौ आं फोथायदोंमोन जे बिथांनि दैदेननाय सरकारा समावनो जागोन आरो थांनाय 20 दिनसोनि सिगांनो आं बुंदोंमोन जे सेप्तेम्बर दानावनो मा होनदों आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा खोथा होदोंमोन, बेयावबो डाइरेक्ट बुंदोंमोन प्रमद बर' सारा आरो बिनि सिगांबो गोबां जों बुंदोंमोन। दिनै थाङै थुङै नोंथांमोना नुनो मोनबाय आसामनि केबिनेट मिटिंआवहाय इनक्लुजन माने भिलेज जे मोनसे माने बिटिआर एकर्डनि दारि खालामदोंमोन। बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनिफ्राय फेज हिसाबै 19 गामिया सोसनजाग्रोगोन। गासै टटेल गोबां दङ, दा बिश्वनाथ डिस्ट्रिक्टसिम होनना बुंदों नङा होमबा? दा बे हिसाबै 19 भिलेजखौ फेज बाय फेज खालामगोन, बेखौ सोसनग्रोगोन होननानै बे बाथ्राखौ बुंदों। दानियाबा रायजो राजा नोंथांमोन मा बुंनो सानो? दिनै आं थगायदोंमोन जानो? मानगोनां प्रमद बर' सारा थगायदोंमोन नामा? मानगोनां प्रमद बर' सारा जे बिथांनि दैदेननाय समावनो जे गामिखौ सोसनगोन, जियानो हक गंसेबाबो गंनैब्लाबो सोसनथारगोन होननानै बुंदोंमोन। दाथ' नै गासिबो सोजोबनो थांगासिनो दं आरो बेखौ नुनानै हाग्रामा महिलारि सारा आं फिन खेबसे बुंबावगोन हार्ट एटेकथ' जानाय नङाना? हार्ट एटेक मानो जानाय नङा होननानै आङो सोंनाया जाहैबाय, मानो होनोब्ला आं सिगांनिफ्रायनो मोनसे बाथ्रा बुंबोगासिनो दं। सानजाहा फारसे बिथाङा अननायखौनो होआखै, सानजाहा फारसेनि बर' हारिफोरखौ बिथाङा अननाय एसेबो होआखै। सानजाहानि सुबुंफोरनो बिथाङा माबा मोनसे गुबुना मोन्थाय बिनानै होनो नागिरोब्ला बिथाङा 100 जौखोन्दो बड'लेण्ड जाया होननानै बुंनानै मानसिफोरनि गोसोखौ सायराब खालामहोग्रा आरो बिनि गेजेराव जाय मानसिफ्रा मदद खालामनो गोसो मोनब्लाबो गाज्रि मोनजानो गिनानै बे मोखाङाव फैयामोन रायजो राजा नोंथांमोन। नंगौ थारैनो बाथ्राया सैथोमार। दिनै बिथांमोना जे बिथाङा 110 जौखोन्दो जाया होननानै बुंथेनानै दोनखाबाय जेला, अब्ला गुबुना बे जुदि सापर्ट खालामफैयोब्ला गाज्रि मोनगोन। स' बैसोरो सापर्टआव सिङाव थानानै बिथांमोना अपेनलिबाबो खालामनो हायामोन, बुंनोबो हायामोन। ओरैबायदि खायसे सुबुंफोर दङ। दा दिनै बेफोरखौ नुनानै बिथांमोनहा लैहोरै मा होनदों गोसोआ स्ट्रं जाबाय रायजो राजाफोर। बिनिखायनोथ' मैयानि दिनाव सालबारियावहाय 3000निबो बारा सुबुं अनजिमाया इउ पि पि एल आव जइन जादों।
मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकाराव मानसिफोरनि गोसो मानसिफोरनि जि आसा सिगाङाव मा होनदों खायसे सुबुंफ्रा मोनसे ओरैबायदि अबिलासा खालामनानै होदों जे ओरैबायदि नङा होमबा जे बिथांमोना ओरैबायदि बुंदों एरनानै होदों माने जे बिथांमोना ओरैबायदि होगोन होनना बुंदों नाथाय बै पाब्लिकफ्रा सिगाङाव मा मोन्दोंमोन दा मा मोन्दों नङा होमबा नोंथांमोना नुनो मोनगोन बै समावहाय मानगोनां हाग्रामा महिलारि सारा दुखुनि अनगा दावरावनि अनगा जेबो होआखैमोन बिथाङा हा होदों ना नलेज होदों ना जोंनि फरायसाफोरनो मोनसे खाबु होदों सासे आइएएस अफिसार जानो हानाय डक्टर जानो हानाय सासे इन्जिनियारिं जानो हानाय मा बिथिङावहाय होदों बिथाङा अनलि गिदिर हाग्रामा ब्रिज गावनि मुङाव दोननो हानाय बेखिनिखौ बानायदों बिथाङा दा सुइमिं पुल बानायगासिनो दं रेस्टुरेन्ट बानायगासिनो दं बिथाङा कमप्लेक्स बानायगासिनो दङ बेबायदि आरो रायजो राजा नोंथांमोन आं बेखौनो बुंगोन नोंथांमोननि सिगाङावहाय बिथाङा बेक्तिगत भाबै जे माने बिटिसि सरकारखौ सालायनानै बिटिसि फान्डजों मा मावदों बे कुइसना अलवेज रायजो राजाफोरनि गोसोआव दं आरो बेखौ सिखारबाय थादों बे कुइसना मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बड'लेण्डआवहाय बिश्वनाथ जिल्लानिफ्राय गोबां रायजो राजाफ्रा रंजानाय फोरमायदों आरो दिनै बेखौ नुनानै गोबां मानसिफोरनि मोनसे आसा आरो दिनै बिश्वनाथ जिल्लानिफ्राय संसार जानो बड'लेण्डआव जे मोनसिगोन बिथांमोननि गोसो गोरबोजों माने गोजोननाय जासियो मानगोनां प्रमद बर' सारखौ बिथांनि दैदेननाय सरकारखौ रायजो राजा नोंथांमोन दिनै बे बिराद गिदिर खुसिनि माने खामानि आरो बे जाबाय जों बयबो रंजानांगौ बिनि सायावहाय गोसो गोरबोजों आरो बिनि गेजेराव जोंनि मोनसे थांखिनि मोनसे पार्ट बेबो नङा होमबा जे जोंहा सिमा बारायनानै गामि सोसननानै जे गोबां माखासे सानजा फारसेनि बर' सुबुंफ्रा बेयाव हाबनो मोननाय नङा होमबा दिनै बे हाबनो मोननाय जे मोनसे आसा बेखौ लानानै गोबां पलिटिक्स गेलेबाय थादोंमोन मानगोनां हाग्रामा महिलारि सारा जे हाबा नोंसिनि गामिया हाबा बिटिसिआवहाय आरो आं जुदि चिफ जायोब्ला बिपिएफ पार्टिनि जानानै हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंमोन बे समावहाय आङो रेसपन्सिबिलिटि लाया बिटिआर रेकर्डखौ दाख्लैबावै बुंबावदोंमोन बिथाङा मा होनदों बिटिआर सोदोबखौनो खोमानो नागिरदोंमोन बिथाङा ओरैबायदि बाथ्रा बुंनानै लायो हारा गैयै सालाय गावनो गाव बेयावनो रायजो राजाफोरजों दुखु मोनजायो बिनिखायनोथ' सालबारियाव 3000निबो बारा सुबुं अनजिमाया जयनिं जादों ओमफ्राय बिथांमोननिया 1800 दासिमबो बिथांमोननिया जयनिं इसिबां बोसोर सरकार दाबाय बिथांमोना दासिमबो जयनिंआनो जोबा नायदो रायजो राजा नोंथांमोन दायो मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि राजखान्थिया जोबनो थांगासिनो दं बेनिखायनो दायो राइट टाइम राइट चइस खालामखा नैबेनो सम फैगौ इलेक्सन एमपि इलेक्सनाव नोंथांमोनहा मोजां दैदेनगिरिखौ सायख'नानै भट होबानो जाबाय जाहाथे नोंथांमोनहा प्रेस मिट बायदिसिना भिडिअ बुंनानै ओरैबायदि मोजां नङा होननानै बुंनाङा जाहाथे मानो होनोब्ला नोंथांनिसो सायाव बियो नोंथाङा सोर दैदेनगिरिखौ सायख'गोन नङा होमबा बे मोनसे शेयार मार्केट सिस्टेम नों बबे मोनसेयावहाय इनभेस्ट खालामबा मोजाङै प्रफिट जागोन बबेयाव इनभेस्ट खालामाबा लस जागोन स' नों बबे जायगायावहाय टाइम होयोब्ला नोंहा मुलाम्फा जागोन बबे जायगायाव टाइम होआब्ला मुलाम्फा जाया इउ हेभ टु चुज दिस बे नोंनिसो राइट बे आसि मोनसेनि जे भट बे आखाइ मोनसेनि जे भट बे भटखौ नोंसो होयो गुबुना नङा स' बेनिखायनो थेंक इउ सो माच भिडिअखौ नायनायनि थाखाय नेक्स्ट टाइम नोंथांमोनहा माने सानै हयै भटखौ होबानो जाबाय गोजोननाय थाबाय बिटिआरआवहाय हाबसिगोन मा होनदों बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआ बिश्वनाथ जिल्लाया स' गोबां रायजो राजाफ्रा अननाय आरो गोजोननाय जासिहरदों आरो बिनि गेजेराव बिटिआर सनितपुरनि बड'लेण्ड बिश्वनाथ आरो सनितपुरनि जानानै बयखौबो गोजोननाय जासिहरबाय आरो खुलुमबाय लैहोर लैहोरै जै बर' हारिनि